समनि गोख्रैथि खारथाय आरो जिउआव मिथिस्लाबै गुस्लायनाय स्ट्रेस, जिंगा एबा गोसोआव दुखु मोनखोमानाया सासे सुबुंनि गोसोआरि सावस्रि थामहिनबा मेन्टेल हेल्थखौ गोहोम खोख्लैनो हागौ। आथिखालनि मुगायाव रावहाबो रावनिबो थाखाय सम गैलिया। समजों लोगोसे खारफानो नाजानायाव गोबां सुबुङानो जिउआव गोजोनखौ खोमानानै लानो गोनां जायो। मुलुगनि गोबांथार सुबुङानो मेन्टेल हेल्थआव गोहोम गोग्लैनायनि जाहोनाव जिउ फोजोबनानै लायो। गावनि गोसोआरि सावस्रिखौ जोथोन लानाया एसेबांनो गोनांथार जेरै नोंथाङा गावनि देहायारि सावस्रिनि सायाव जोथोन लायो। जुदि नोंथाङा गोसोआरि महरै राफोद एबा फिट थायोब्लासो नोंथाङा सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव नुजाथिनाय जेंनाफोरखौ सामलायनो आरो जुजिनो हागोन। बे समाव नोंथांमोननो माखासे राहाफोर फोरमायगोन जाय नोंथांनि गोसोआरि सावस्रिखौ जौगानायाव मदद होनो हागौ। पजिटिभनेस एबा गोसोआव गेबें लाखिनाया नोंथांखौ नोंथांनि गोब्राब समनिफ्राय बोखांनो हागौ। नोंथांनि फुंनि रुटिनखौ मोनसे मोजां सानस्रिजों जागायनाया नोंथांखौ गासै सानसेनि समखौ गाहामै बारलांनायाव मदद होगोन। नोंथांनाव जेसेबां दं बेनि थाखाय साबायखर बावनाय आरो नोंथाङा जायखौ लुबैयो बेनि थाखाय गोब्राब नाजानाय। बे आखुथाया थारैनो नोंथांनि गोसोआरि सावस्रियाव मदद होगोन। गोनो गोथोआव थानाय, इयुनखौ लानानै जिंगासिनाय, बांद्राय सानफ्लेबाय थानाय हुदानि थाखाय नोंथांनि सोलिफु बुब्लिखौ गाज्रि खालामनानै दाला। भिटामिन, फाइबार आरो थार बिबांनि खनिजफोर थानाय मोजां जाग्रा आदारा नोंथांनि मुडजों लोगोसे देहायारि सावस्रि आरो मेलेमारि सावस्रिखौ साबसिन खालामनायाव मदद होयो। बेनि अनगायैबो फुंनि समाव थाब सिखारनाय आरो हराव थाब उन्दुनाय हुदा खालामनाय, आंगो सुबुंफोरजों सम बारहोनाय, गोसोनि बाथ्रा रायज्लायनाय, मोजां सम लानानै बेरायग्लांनाय आरो ब्याम खालामनाय हुदाया नोंथांनि मेन्टेल हेल्थआव थोजासे बिबांनि मोजां गोहोम खोख्लैयो।